Masih kezadan. Miệng phát lên về đó mà được không? Hello logofer, nontonku goदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ फुं सम दा माने जोंना दिनै प्रग्राम जानो लागा दंमोन माने जागोन बेनारबो खाखाबाय जोङो बाहेरायावसो लांदां बैसागु माने बैसागुखौ बरायग्रोनायनि मोनसे प्रग्राम दंमोन जोंना बोसोरब्रै जाबाय देग्लाय जों फालिनाया दा अखा हानानै न' सिङावसो साजायनांगौ जाबाय आरो क्लासरुमाव उफाय गैया बाहेरायाव अखा हागासिनो दाबो गथ'फ्राबो बिदिनो सुनायाव ब्रैथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय लोगोसे बारग' फरायसाफोरनि बिदाय फोरबो जोंना क्लास 10नि फरायसाफोरखौबो बिदाय होनाय जायाखैमोन दिनै होसिगोन आरो जोंला उफाय गैया मा खालामबावनांगौ बै लांदांआव बानायनाय जाना बै थालिर गाखोनाय बादायलायनाय दङ जोंनिया मोसाया मोसायो दा मा सल'खौ मोसागोन नों मा सल'खौ मोसागोन मिथिया मोनाबायदिसो नुबाय औ मोनदों अहा मा सल' मोसागोनमोनलाय नों मोसायो दा मा सल'खौ मोसागोन आथिं खराया माबायदि आथिं गेद्दा देलाय खननायलाय सल'आ मा सल' खनलाय बे खेलाखौ गेलेनो थाखाय जोंनि फरायसालिनि साफ्रोम फरायसुला फरायसुलिफोरखौ जोंनि गेलेगोन जायगायाव नुजाफैनो थाखाय खावलायहरदों आरो फरायसुलिफोरखौ जोंनि नैबे गेलेगोन जायगायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बैसागुनि देलायबाय नै बिराद मोजां देलायबायदों नै फिसाजोफ्रा नै गोजा दुलायदों मोखाङा लाब' नै लाफा Masa? Boleh beda? Kan sadar kakak? Karena dengan एकदम रंजानाय ल' Hasilnya la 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 la. Mami ko mana mau ya? Pergi dulu saja ni. Mami lagi. Baik, telepon nggak kena ya? Hasikan, ayo. Bisa. Kalau hasil, ada sih. Hasilnya Mentu. Puria. Dono. Dono, bulu. Onserang. Rekam. Miệng phát lên về đó mà nữa. Miệng phát lên về này này. Mainan kamar ni ya.
하나씩 그만 줘. Imanto, akai kau pakai kau. 아가이 불러온. 아가이 불러온. Sergi, saya sebentar dong. warang udah silakan. Maju nak menurut bang. Nangsi. Biuci hangun ini nggak? Demi Rokumsat Bosumotari Taku Sini Doi foka nanai no singo बानायबाय दा बाहेरायाव बानायफिनबाय अखा थाइब्रै हांफिनबाय द' सार अखा गोलैफिनबांबाय देरहासार जानो हादों अखा थफा थफि गोलैफिनबाय खुलुम ब्रह्म थाखो स्नि अखा सिरिफिनबाय द' दा बे बिथांमोननो दहाय अखा सिरिनानै साजायासै दा अखा हागाबाय आरो अखा सिरिहांफिनबावबाय नै बिथांमोननि देरहासारनि बिराद जारला बोथोर बान्थाखौ खालामबाय एसे उनाव होनाय जागोन 어크랑 비하야ው 밤담들 내일의 부부마우 근상수이다 미팅가 신과약을 많은 신과약을 Mesko aja kezadan Lepas lagi.